खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंबिलि समाव गोदान गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो जाय बिथांमोनहा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ पबित्र मार्घेरिटाया क'क्राझाराव 13 कौटि रांनि एरिसुन सिल्क मिलखौ बेखेवदों। सि-जोम आरो बायजोआरि बिफाननि रायजो मन्थ्रि पबित्र मार्घेरिटाया 13 कौटि रां बाहायनानै लुजानाय क'क्राझाराव एरिसुन सिल्क मिलखौ बेखेवदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', बिटिआरनि इएम दावबायसा बर' आरो सि-जोम सेक्टरनि गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। बे फालिथायाव मन्थ्रिया ओनसोलारि सि दाग्राफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे बावसोमनाय अनलाइन शपिं पर्टेल आरो मबाइल एपबो बेखेवदों। बे हाबाफारिया आरिमुगिरिफोरखौ गुवार हाथाइफोरजों फोनांजाबनो आरो गावसोरनि आयखौ साबसिन खालामनायाव मदद होगोन। गोबां सि दाग्राफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे मावथांखिखौ बरायदों, जाय बड'लेण्डआव आखाइ इसान आरो इरि दारिमिनखौ जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै मार्घेरिटाया दोरोङारि आखाइजों दानाय दिहुनथायफोरनि हारिमुआरि गोनांथिखौ रेबगान्थि खालामो, गुबैयै आर'नाइ, जायखौ बिथाङा गोबां समावनो गुबुन हादोरनि मानगोनां सुबुंफोरनो आसामनि धोनि आखाइ इसान उनमोनथायनि नेरसोन महरै गथायो। बिथाङा मुलुगनां प्लेटफर्मफोराव हादोरारि दिहुनथायफोरखौ जौगाहोनो गावनि रादायखौबो रोखा खालामदोंमोन। नैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आइजो फालांगियारि बिथांखिनि बाहागो महरै मार्घेरिटायाव 8,370 आइजोफोरनो चेक होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रबिबाराव गिबि मन्थ्रिनि आइजो फालांगियारि बिथांखिनि बाहागो महरै मोनसे गुवार राङारि हेफाजाब हाबाफारि जागायदों, जेराव मार्घेरिटा बियाबनि सा 8,370 आइजो मुलाम्फा मोनग्राफोरनो साफ्रोमनोबो 10,000 रांनि चेक गथायनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बरग'लाइ दिहिं स्पर्टस कमप्लेक्सआव जानाय बे हाबाफारियाव 30,000निबो बांसिन सुबुंफोरा नुजाथिदों। नायगिरिफोरजों रायज्लायनायाव गिबि मन्थ्रिया बुंदों दि बे हाबाफारिया गोबां आइजोफोरनि थाखाय गाव सोनारनायनि फारसे दावबायनायनि जागायजेन्नायखौ दिन्थियो। शर्माया फोसावदों दि रांखान्थियारि अनसुंथाइखौ थाखोआव बांहोनाय जागोन, जेराव साफ्रोम मुलाम्फा मोनग्राफ्रा 2026 मायथाइयाव 25,000 रां आरो उनाव 50,000 रां मोनगोन होनना आसा खालामदों। मामाया जेब्लाबो गावनि समायखिराफोरखौ लाखियो। बिथाङा बुंदों दि बे हाबाफारिया कंग्रेसजों फोसावजानाय नंखाय फोसावनायखौ बिबुंसार होयो। बिथाङा बेखौबो फोरमायदों दि फैबाय थानाय 2 निफ्राय 3 दानाव गासै आसामाव 40 लाखसो आइजोफोरा हाबाफारिनि सिङाव साफ्रोमनोबो 10,000 रांनि सेथि किस्ति मोनगोन। बे हाबाफारियाव जायगानि एमएलए भास्कर शर्मा, मन्थ्रि बिमल बरा आरो प्रशान्त फुकन, एमएलए रुपेश गवाला, बलिन शेटिया, सुरेन फुकनजों लोगोसे डिपुटि कमिशनार सनफिल पल, उफ्रा डिपुटि कमिशनार राहुल डले आरो गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लादों। मुलाम्फा मोनग्राफ्रा चेक मोननायाव गोजोननाय फोरमायदों आरो गावनि बाथ्राखौ लाखिनायनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ साबायखर बावदों। बे राननायजों मार्घेरिटायाव फ्राय 19,000 आइजोफोरा नेमखान्थि बायदियै रांखान्थियारि गावसोनारनायनि लामाखौ जागायजेनबाय। थामथि खौराङाव दङ काजलगावआव पुलिस बिथोनगिरि गाहाय हरमित सिंहनि नायबिजिरनाय जथुम। चिरां जिल्ला पुलिसनि दिन्थिफुंनायखौ मुंख'नानै पन्चमुग रायजोनि पुलिस बिथोनगिरि गाहाय हरमित सिंह बराया बाखनायथाव जादों। चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावनि गाहाय पुलिस नायदिंगिरिनि मावख'आव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै आयेन आब्रुथि आरो रैखाथिनि आयदानि सायाव रिभिउ मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव पुलिस बिथोनगिरि गाहाया बुङो दि चिरां पुलिसआ जिल्लायाव आयेन आब्रुथि आरो दाय गोनां खामानिफोरखौ होबथानायाव जोबोद गोख्रोङै खामानि मावगासिनो दं, जायनि जाहोनाव चिरां जिल्लायाव दाय गोनां खामानिफोरनि अनजिमाया जोबोद बाङाइ जाबाय आरो बेनि फिथाय महरै जिल्लायाव बे गोजोननि आबहावाया सोलिगासिनो दं। मैया क'क्राझाराव थानानै बिसायख'थि आय'गनि बिथोन बायदियै काजलगावआव जेबो रोखोमनि आयेन आब्रुथि थासारि सोमजियालासेनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ गोजोनै आरो गिनाय गैयाजासे खुंफुंनो थाखाय मैया काजलगावआव चिरां जिल्ला पुलिसजों रिभिउ मेल खुंनाय जायो।
बिसायख'थि आय'गनि खान्थियारि बोसोनखान्थि बायदियै बे जथुमाव जिल्लानि सिगां थिखानाय माखासे ओनसोलफोराव गोनांथि बायदियै रैखाथि गोहोफोरखौ थिसननायनि सायाव सावरायनाय जादों। बे रिभिउ मेलाव चिरां जिल्ला अक्सर गार्गनि गागि पुलिस बिबानगिरि क्राइम ब्रान्चनि अमित कुमार महतो, उफ्रा सदर पुलिस सामलायगिरि नीतिश सन्जय जगताप, बिजनी दत्तानि महकुमा पुलिस मावख'गिरि, लेङाइ पुलिस सामलायगिरि जीवन दास आरो चिरां जिल्लानि मोनफ्रोमबो पुलिस थाना आरो पुलिस थानानि गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ कार्बि आंलंआव 4 कौटिनिबो बांसिन रांनि मर्फिन जब्द, सासेखौ हमदों। आसाम पुलिसआ कार्बि आंलं जिल्लायाव 4 कौटिनिबो बांसिन बेसेननि 4 किल'ग्रामनिबो बांसिन मर्फिन जब्द खालामदों। कार्बि आंलं पुलिसनि मोनसे जर'खा अपारेशनाव 4.1 किल'ग्राम लिरथायनि बे बेसादखौ बोखांनो हादों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिखौ खानाय जादों। ससियेल मिडियायाव खौरांखौ शेयार खालामनानै गिबि मन्थ्रिया लिरदों, बे रायजोआव फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै सिग्रोमनायनि मोनसे फारियाव गोदानसिन। बे दाननि जागायजेननायाव आसाम मेघालय सीमायाव हर गेजेराव अपारेशननि समाव 2 सन्देह गोनां लांखारग्राफोरखौ खानाय जादों। पुलिसआ अब्ला 10 किल'ग्रामनि बांसिन गान्जा आरो रोजा रोजा प्रिस्क्रिप्शन मुलिफोर जब्द खालामदों, जायनि बेसेना गोसोम हाथायाव लाख रांमोन। सानजा जयन्तिया हिल्स जिल्ला पुलिसनि एन्टि नारक'टिक्स टास्क फर्सआ 19 आगस्तखालि मोनसे हरनि बासजों सिलचरनिफ्राय शिलंसिम थांनाय सन्देह गोनां दावबायारिफोरनि खौरां मोन्नायनि उनाव सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। बाथि खौराङाव दङ होखारजानाय सुबुंफोरखौ भटार फारिलाइयाव सोफानाय जानाय नङा। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि बुंदों दि जाय सुबुंफोरखौ सोरखारि हानिफ्राय बोखारनाय जादों बिसोरखौ भटार फारिलाइयाव दाजाबदेरनाय जानाय नङा। मोनसे खौरां बिजोंनि बिबुंथियाव शर्माया आयेन बेरेखा थाग्राफोरखौ गेजेर आरो गाहाय आसामाव जानाय सुबुं सानखोआरि सोलायनायफोर बायदि लासै गोजौ आरो सा आसामाव गोसो होनो थाखाय मोनसे थि आदब बाहायनायनि दाय होदों। गिबि मन्थ्रिया बुंदों, गिबियाव जायफोरखौ बोखारनाय जायो बिथांमोनखौ भटार फारिलाइनिफ्राय बोखारनाय जागोन। जों बेखौ रोखा खालामनो थाखाय गोब्राबै खामानि मावगासिनो दं दि गोजौ आसामाव गेजेर आरो गाहाय आसाम बायदि रोखोमसे जेंनाफोरखौ मोनदांनो हाया। सिगांनि फोलेरजों लोगोसे जोंनि फोलेरा गेजेर आरो गाहाय आसामखौ रैखाथि होनो हायाखै। बबेखानि जों दा गोजौ आसामखौ रैखाथि होनो थाखाय रादाय होबाय। खेबसे जेब्ला बिसोरखौ बोखारहरनाय जायो अब्ला बिसोरनि मुंफोरखौ भटार फारिलाइनिफ्राय खोमोरनाय जागोन। बिथांनि बिबुंथिफोरा ओरैबायदि समाव खालामनाय जायो जेब्ला गोबां ओनसोलफोराव होखारनायनि नाजानाया बांदों, जायनि जाहोनाव हानि मोनथाय, जायगा सोलायनाय आरो सुबुं सानखोआरि जेंनाफोरनि सायाव सावरायनाय जादों। राजखान्थियारि बिजिरसंगिरिफोरा सानो दि शर्मानि बिबुंथिया 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि सिगां गोनांथार फिनजाथायफोरखौ थुलुंगा होनो हागौ, जेराव हा आरो सिनायथिनि आयदाफोरा गोनांथार जानो हागौ।